खुलुमबाय स्टुडिअ आं नायद राजीव बसुमतारी बाक्सा जिल्ला जिद'थि बर' थुनलाइ आफाद लोगोसे सनाथि फोरबो फालिथाय बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बाथि बोसोरारि जुथुमा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि दिनै गेवलां सावराय मेल जावलिया देवान फोथार बरिमाखायाव थांनाय डिसेम्बर दाननि 27 खालारनिफ्राय खुंफुंजानाय जुथुमानि दिनै गेवलां सावराय मेल जुथुमा बे गेवलां सावराय मेल जुथुमायाव आलासि महरै बाहागो लायो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे बुंथिगिरि कातिराम बर'जों लोगोसे गोबां बिथांमोना बाहागो लायो। बे गेवलां सावराय जुथुमायाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तुरेन बर' बिथांजों लोगोसे जिल्लानि गोबां थुनलाइ आफादनि बिबानगिरि आरो हारिमु आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बे गेवलां मेलाव बाहागो लानानै बिथाङा बर' फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि जाफुंसारनाय आरो आसाम सोरखारजों बर' बिजोंनि सायाव माखासे मावबिथांखिनि सोमोन्दै बुंथियो। जोङो माखासे जेंना जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों खावलायदों आरो मोनसे खावलायबावदों जोङो जिहेतु बर'आ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बेखौ गासैबो बिटिआरनि अफिस कासारियाव बाइलिंगुवेलानो जा माबायानो जा बेखौ बाहायनांगौ आरो दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय बे एलेकायावबो बर' डमिनेटेड एरियायाव बे बर' रावखौ अफिस कासारियाव बाहायनांगौ बेखौ बुंनाय जादों आरो जोंनि एडभार्टाइजमेन्टफ्राव जाहाथे बर' एप्सआ थायो बर' माने अपसना फैयो बेखौबो जों सावरायदों आरो बिथांमोना बेखौ मानिबाय दा जेरेखम जुडिसियेल सार्भिसआव मसलपुराव एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन खिन्थु जों बर' अपसन मोनाखै दा बे जाबाय पुलिस कनस्टेबोलावबो बे जाबाय बेनिफ्राय गुबुन नैबे पस्ट ग्रेजुएट टिचार्सआबो बेयो जाबाय आरो पस्ट ग्रेजुएट टिचारनि जिथु पस्ट 143 बेयो एडभार्टाइजमेन्ट जाबाय आरो माखासे थालांनाय फ्राय 40सो जोङो बेखौ माने थाबैनो मावफुंनो थाखाय आसाम सरकारखौ खावलायदों बे मोनसे आरो दानि जिथुनिखि पिटिआर होननानै बुङो पिपल्स टिचार्स रेशिय' दा इसखौ जिथु 1:30 खालामदों आरो बे रुलनि गेजेरजों बे नेमखान्थिनि गेजेरजों स्कुला मार्जार जाजोबो आरो मार्जार नटिफिकेसन होदों जों होनदों 2023 सिम माने नेशनेल इडुकेसन पलिसि लागु जाजासे बेखौ मार्जारखौ खालामथ'नो नांगौ गतिके आरो 6 सिडुलनि सिङाव बर' बिजोङा जिहेतु दावगाफुनाय राव बे बिजोंखौ रिलाक्स होनांगौ आरो बेखौ एसे गुरै खालामनानै होनांगौ जोङो बेखौ बुंनाय जादोंमोन गिबि मन्थ्रिया खोथा होबाय बेखौ थाबैनो मावफुंनाय जागोन आरो बिटिआर सरकारा बेखौ मावसिगोन बेखौबो मावनाय जादों आरो माखासे जोङो अनेक माने माबानाय दं जेरै इउनिभार्सिटि डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव जोङो फुल फ्लेजेड बर' डिपार्टमेन्ट बेबो जाबाय एस'सियेट प्रफेसार आरो प्रफेसार पस्ट क्रिएट जासिगोन आरो जेसेबांनाखि जोङो आउटसाइड बिटिसिआव जोङोनाखि 10खान कलेजाव पस्ट मोनदोंमोन ओमफ्राय 11खान कलेज माने माबायाव जों दा 11टा पस्ट मोनदोंमोन 13टा कलेजाव जों 11टा मोनदोंमोन आरो जनाय गार्लस आरो माबाया थालांदोंमोन सुरुफोथार कलेजआ बेखौबो जोङो रिप्रप'ज खालामनानै बेखौ जासिगोन होननानै खोथा होबाय आरो जोंहा मोनसे जेंना दंमोन बे रस्टार पलिसि जेरै माने बर' गथ'आ मावनानै दङ प्लेन ट्राइबेल जानांगौमोन बेवहाय हिल्स ट्राइबेल जानानै थांदों आरो बेवहाय माबा जानानै थांदों ओबिसि जानानै थांदों बे जाहाथे जाया बर' पस्टआनो थांनांगौ बे एसटि फि जानांगौ बे खोथायाबो दिनै गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449.
8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इन्डिभिजुअल कटेज माल्टी क्यूजिन रेस्टुरेंट जिप्सि साफारी एलिफेन्ट साफारी रिभार रेफ्टिं पिकनिक फेसिलिटी बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994 क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 600039099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free again contact number 6003909192 गसाया नोंखौ सोरजिया मा मुहिनि नोंनाव दङथाय बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।